उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय 18, 19, 20 आरो 21 2021 मायथाइनि जानुवारि दानाव जोङो सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय नैबे खाग्राबारि ओनसोलनि नोलोबारि होननाय बे गेवलां फोथाराव खुंनो थाखाय थि खालामदों। बेखौ लानानै जों दिनै सिगांग्रो इसोरखौ आर'ज खालामनानै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दा बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेतुके जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ 50 बोसोर जाफैबाय आरो बे 50 बोसोराव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै जारिमिनफोरखौ जोङो रनसायनानै आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ आरो जोंनि हारिखौ गेरेमसा महर गायसननायनि जा थांखिफोर दं बे थांखिफोरखौ मोजां रोखोमै बेयाव गुवारैनो सावरायनानै हाबाफारिखौ रनसायनो हानाय जों मोनसे हाबाफारि हिसाबै जों लादों आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय गोलाव समाव हारि हिसाबै थांना थानायनि जि गोजोन मोनसे मा बुंगोन आबहावा बे आबहावाखौ जोङो बेनि गेजेरजों जोंनि रायजोनि गेजेराव जों मोनसे मेसेज हरनो हानाय मोनसे जि थासारि बेखौ जोङो बानायनो थाखाय थाम थिम खालामदों। मानो होनब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव मोनसे संग्राममोन आलादा रायजो दाबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोगोसेनो NDFBनि 34 बोसोर संग्राम खालामनाय हाथियार लानायनि सोमावसारनाय बियो थुंगे फैबाय। दा बेनि गेजेरजों जिहेतुके जोङो फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि मोनसे परिबेक बेखौ बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों जिल्लायाव मोनसे आरोबाव मोनसे गेरेमसा मोनसे परिबेकखौ जों दानो हागोन बेखौ आसा खालामदों आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' समाजाव बा जोंनि हारियाव जिहेतुके सोलोंथाइनि हारा जोबोद खम बेनिखायनो जों बे सेमिनारनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जा फरायसाफोर बा बर' समाजनि गेजेराव मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि जा माने इभुलुएसनखौ जोङो खालामनानै जोङो मोनसे हाबाफारिखौ रनसायगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय मिशन क्वालिटि इडुकेसन होननानै बिमुं होनानै खामानिखौ मावबोदोंमोन। बेखौ एखे रोखोमैनो आरोबाव जोंनि जिल्लायावबो मोजां रोखोमै जाफुंसार जाहाथे मावफुंनो हानायनि जोङो सावरायनाय सेमिनारफोरखौ लादों आरो जिहेतुके दिनै प्रिथिबियाव मोनसे एग्रि जि एन्टारप्रिनियर बे एग्रि एन्टारप्रिनियरा दिनै जायगा मोनबोदों आरो बे गोलाव समाव जों थांना थानो थाखाय जिहेतुके एग्रि सेक्टराव जोङो खामानि मावनो थाखायबो जोंनि फैबाय थानाय जिखिनि आनइमप्लयड जेनेरेसनखौ बोरैहाय बे एग्रि सेक्टराव खामानि मोनफुंनायनि सुबिदाफोरखौ जों बानायना होनो हायो बेनिबो सायाव जों सावरायनो थाखाय थि खालामदों। लोगोसेनो जोंनि जा नखर उद्योग बे नखर उद्योगफोरखौ बोरैहाय प्रमट खालामनो हायो बेनि सायावबो जोङो मोजां रोखोमै सेमिनार लानानै जों सावरायनो थाखाय बे गल्डेन जुबलियाव थि खालामनाय जादों आरो लोगोसेनो जोंनि समाजाव दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बैसोआ 50 बोसोर मोनफैबाय। बे 50 बोसोराव जिखिनि साबखांनांगौमोन बेनिख्रुइ अधिक आरोबाव मोजांसिन साबखांहोबावनो हानायनि जाफैबाय थानाय समाव जोङो सावरायलायनानै समाज बेरेखा खामानिफोर आरो समाजाव थानाय जि गोरोन्थि खामानिफोर दङ बेफोरखौ गासैबो बोस्रांलायनो हानाय जोंनि जेनेरेसननो जों फोरमायनो थाखाय नाजादों। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। जोङो आसा खालामदों बेयाव more than 3 लाख मानसिफोरखौ गेदारिं जागोन होननानै जोङो खालामदों। बेनिखायनो जोङो बेयाव नेसनेल आरो रिजनेल मोननैबो बेयाव थागिबि मानसिफोरखौ लाफानानै जोङो कालचारेल एक्सचेन्ज मोनसे हाबाफारिखौ लागोन। जिहेतुके बिनि गेजेरजों मोनसे मोजां गायसननो हायो सोमोन्दो गायसननो हायो बेखौ उद्देশ্যजों जों बेखौ लादों। बेनिखायनो जों बेयाव आरोबाव मोनसे बेखौनो लाफाबावनाय जादों जायखौ जों एग्जिबिसन बे एग्जिबिसननि गेजेरजों जोंनि जिखिनि थुलुवा बेयाव थानाय कालचारफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे मुलुगनि जिखिनि सोलोंनो गोनां आरो गोदान टेकनिक जिखिनि बिगियाननि जिखिनि हाबाफारिफोर दङ बेफोरखौ बै एग्जिबिसनाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों फैबाय थानाय जाखांफुनाय फरायसाफोरनो दिन्थिनो थाखाय थि खालामदों। बेनिखायनो फरायसा गार्जेन समाजनि मानसिफोर गासै रायजो राजाफ्रा बेयाव गेदारिं जागोन हिसाबै जोङो more than 3 लाख मानसिफ्रा जोङो बेयाव गेदारिं जागोन होननानै जों आसा खालामनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइनि दिनै जोंनि खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय नैबे नोलोबारि फोथाराव खुंनो लादों। बेखायनो दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो दिनैनि नैबे गाहाय खुन्थिया गायसननायनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि गासैबो हारि माहारिनि गुबुन गुबुन आफादाव थानाय गासैबो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद मोनसे हारिनि सम्पति बे सम्पति हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो अनसायनांगोन। बेखायनो फैबाय थानाय
18, 19, 20 आरो 21 जानुवारि 2021 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जानो गोनां आरो खुंनो गोनां बे हाबाफारियाव माने जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जायफ्रा गावखौनो गायसननो हाबाय बिथांमोना जाहाथे एसे राङारि अनसुंथाइ होनानै हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै जाफुंहोनो हायो आं बानजाय आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय दिनैनि नैबे समाव बेखौ खावलायहरो। जोङो 30 लाखनि सायाव एसे खालामनाय जादों मानो होनना बुङोब्ला बेयाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों फरायसाफोरनि आबादारिफोरनि फालांगिरिनि गुबुन गुबुन आयदायाव जोङो सेमिनार लानाय जादों दा बे सेमिनाराव जोङो गुबुन गुबुन जायगानि फुंखा सुबुंखौ जों लेंहरगोन दा बे हिसाबै बिथांमोननि थांलाय फैलायनि खरसा थाबाय जानाय थानायनि खरसा थाबाय बे हिसाबै जोङो आरो जिहेथु दायो मुवा माने बायदिसिना बायदि बेसेनफोरा बांबाय दा बे हिसाबै जों बाजेटखौ 30 लाखनि सायाव जोङो लानाय जादों। नैबे मेन पेन्डेला 15 बिघा हा दङ बे 15 बिघा हाखौ जोङो मेन पेन्डेल हिसाबै जों बानायनो नागिरदों दा बेयाव जोङो टारगेट खालामदों बे सानब्रैयाव 5 लाख सुबुङा जाहाथे थुबुर जानो हायो बेवहाय जोंहा एगजिबिसनबो दङ गुबुन गुबुन माने हारिमुनि दिन्थिफुंनाय बायदिसिना हाबाफारि जों बेवहाय लाफानाय जादों।